क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दिपखिखौ जयपुराव सुबुं जथुमनायाव बिबुंथि लाखिनो थांनायनि सिगांनो गोबां खेब सोबादों आरो बुदों। दिनै गोजोन आरो अननायनि सोमावसारनो थांनायाव दुथांफोरनि हेंथा मा क'क्राझ जनता पार्टीनि गायसनगिरिया बे सोमावसारनायखौ बेयावनो बन्द खालामगोन नामा? अभिजित दिपखिया सुबुं जथुमनायाव बिबुंथि लाखिनो थांगासिनो दंमोन। बे समावनो खायसे गाज्रि सुबुंफ्रा अभिजित दिपखिखौ बुदों। माखासे दुथां सुबुंफोरा क'क्राझ जनता पार्टी गायसनगिरि अभिजित दिपखिखौ राजस्थाननि जयपुराव सोमावसारगिरिफोरनि थाखाय बिबुंथि होनो थांनायाव मानसिफोरनि गेजेराव थानाय दुथां सुबुंफोरा बुदों। बिथाङा समबाराव शहीद स्मारकआव मोनसे सान्थिगोनां सोमावसारनाय जानो हांख्रायदोंमोन। बेलासिनि 3 बाजियाव मोजां मोनगिरिफोरा बिथांखौ हान्थायाव लाबोनाय समाव दुथां मानसिफोरा बुदोंमोन, सोबादोंमोन आरो सिङाव बोनो नाजादोंमोन, जायखौ भिडिअफोराव नुनाय जादों। सिजिपि हादोरसा बुंथिगिरि अभिषेक जैन बिट्टुआ बे जाथायखौ होबथानो हायाखै होननानै खुंथायखौ दायनिगिरि खालामो। बे गाग्लोबनाया जाबायदि जादों बेयो पुलिस आरो सरकारनि बिफावखौ लानानै गोबां सोंथि दिहुनदों। बेरेखायै खामानि मावग्राफोरखौ होबथानो सोलाय खुंथायआ जाथायखौ जानो सुबिदासो होबाय। राजस्थान सरकार आरो पुलिसनि बे आखुआ लाजिथावना आरो बे जाथायखौ लोब्बा थानाय अफिसारफोरनि सायाव राहा लानांगौ होननानै अभिषेक दिपखि बिथाङा बुङो। क'क्राझ जनता पार्टीनि सायाव हादोरारि बुंथिगिरि आशुतोष रंख'आ बुंदों दि खुंथायआ सोमावसारनाय खुंनायखौ जुन दाननि बेलासिनि 3 रिंगायाव थिक खालामदोंमोन, जाहाथे मानसिया बे जथुम्मायाव बयबो ज' जानो हायो। अभिजित दिपखिया बुंदों दि आंखौ गोबां सुबुंफोर थानाय दोलोनि जायगायाव हाबनाय समावनो बुनाय जादों। बेसेबां खेब आंखौ बुनाय जादों आं रावखौबो आखाय होफिननाय नङा। बिखौथ' सुबुंफ्रासो हिंसायाव खालामो, आं सिरि थानाय नङा, दिपखिया बुंदों। सिजिपिनि दाफुंगिरिया ससियेल मिडियायाव मोनसे भिडिअ फोसावदों। बेफोर गासैबो जोंखौ गिहोनो, आन्दायहोनो आरो माबेनिफ्रायबा थाद'होनो थाखाय खालामनाय मोनसे बिदिन्थिसो। जों गावनिखौ एसेबो गारनाय नङा। जोंनि मोनसेल' दाबि धर्मेन्द्र प्रधानआ गावनि मासि गारनांगौ। फरायसाफोरनि सायाव जानाय अन्यायनि थाखाय बिथाङा मासिखौ गारथारनांगौ। जोंखौ खेबसे एबा 10 खेब बुब्लाबो जों धर्मेन्द्र प्रधाननि हेंथायै मासि गारनायखौ बुंबाय थागोन। जों बे फिसा जाथायनि थाखाय एसेबो गारनाय नङा। जोंनि बे सोमावसारनायखौ गोजोन आरो अननायजों सोलिबाय थागोन। जों हिंसाजों फिन हरनाय नङा। जोंनि बे सोमावसारनायखौ गोजोन आरो अननायजों सालायगोन आरो गाज्रि सानग्राफोरनो आं बुंनो सानो मोजां जाफिन होनना दिपखिया बुंदों।